KFC बिदिनो PFC म्हणजे सिना फरायनानै जबान लुइटिसन थामखौ फ्रेंडखौ सबर बावा शय माजे जे फकवान नाय महरला सना बर दाम का इन फेब्रसखौ फ्रेस जे सेला मोन हानायमोन इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो नाइटि गोदानखौ लानानै फैखादों गाननो होननानै आरोना गांसेल' लाबोदों बेखौनो गानथ'ला बायनोसै थ' जास्ट दानिसो साफ साफाय जाखांबाय स' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै दसे नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरोना मानसियाथ' बे जायगायावनो दङ स' बे जायगानिनो ब्लग्स जागोन जेरावबो जायखार लांथ'वाखै नालाय ओमफ्राय बेनावनि आखाइनि गोथाव गोथाव मोनजानो नागिरदों सनाफोर रेडि देखो क्रिस्पि आरोना दाबुला अर्गानिकथ' आरो KFC बिदिनो PFC मोनजाबाय जोंहा नै एकदम फुरा क्रिस्पि मालाबा जाख'हैबाय बेहा लाबा जादोंहाय बाबा आलासि जानो लाबोदोंना नोङो फैदो मा होनदों नोंहाथ' जाया ओइ सोर बामसि नोंखौलाय खाराबलाय आलुबो माबोरै आलु आं होनदों आलुखौ भगबान माजों जालाय आलु गोथाव मोनदों आलु जाफेराखै एवनानै आङो ओंख्रिसो मिथिगौ भाजा बुटजों आलुसो मिथिगौ गोबावजों खनफा जाग्रा बुस्थु ना हामे जाबाय थाग्रा बुस्थु नङा बेफोरो आं होनदों मादै आं बेयाव जि मोजां जाबाय एबार ओरै नामायलांबा जाब्रा जाफिनसैलै आरो ओइथिं नामायलांबाबो जाब्रा जाफिनसैलै आं बेयाव नोंसिना बिराद मोजां जालांबायब्रा आं एखन ओरै थांबाबो लागाव संजानो बाबा बेयाव फैबाय थासिगोन ससे ओरै बारलाङा होनबा फामिया सुटियाव फैबा खिथाहरखा आंनो फामि सुटियाव फैबा खिथाहरखा हेलौ सुटियाव फैबाय आं होननायसो एकदम खारबोबाय आं फोल्ला फोथाब गैयाहाय बिसिनि स्कुलबाथाय जेरावबो ओंखारनो मोना स्कुल गैयैखायसो बोरैबा ग्रोब बावदों मा जानाय नङा आं थांफिनसै बादोंसो नामा नोंना बांद्रायबाय माबाफ्रा नामा मेम्बारफ्रा नोंना साथाम जाबाय लिलाला बादों होनबाथाय सेस गोथाव ओंखामजों जेबो लेनदेनानो गैला बिमायाथ' जेबो आं जानगोन दे मारै मैयानियाबो जाजायोलै ओंखाम माबाजों गुदुं जोंहा जागासिनो हाकालखा थाबथालायनाय स्रेम एवना जानानै फैनानै एबार आनैनाव थांसै ओरैबायदि आरोना नैबे दादिमोननि जाहैबाय ओमफ्राय नैबे नानिमोननि जाहैबाय आरो बेयो आनैया माइनि आरो मालामालबाव नै जायगायानो गैलामोन थेवबाबो माथो खालामनो आनैया जि मोजां रुनानै दोनदों नोंहाथ' फुजिया गोदावबाय बाबारे सिथाव गोजांबो मोनजाबावबाय हनै फैदो नै दावदै जादों आनैया एथ' मोजां रुनानै दोनदों जायगा गैयाबाबो जाबावनोसै आरोना जानायावनो जानाय थिन केजि बुनानै थांबावनोसै बेयावनो ओमफ्राय नै बिनानाव फामिनि मोननाय आर'नाइया आनै मोनावबो फिउ थाफैबाय होनोबा नै बे पापिफ्रा आवगायनानै लाजोब्बाय ओरै नाहर नै लाजोब्बाय नै रानजोब्बाय सनाफोर यो हानिसिं आं दा सोंबावनोसै आंनो बासायखोना बासायदों आरोना आं सोंनो रोङाखै आरोना मैया मोजांथार स्मुथनो सोर होआमोनथाय होगिरिया नुदोंबा सेस आंनि आर'नाइया बिसिनावसो नामा आर'नाइ मोननायनि खामानि मावबासो आर'नाइ मोनगोन मोनदोंमोन आगोलबो आर'नाइ मोनदोंमोन गांबासो मोनदोंमोन मेट्रिक पास जानायाव गथ'आ एसे रोंगौमोन दासो बोरैबा जालांखोथाय फरायनो बाबायना मोजां नङा साख्रि मोनाखै दाबो बिब'नाव रिसार्च बेवग्रासो दासिमबो एरना होनांगौ एसे लानो नाजादों आशीर्बादफोर हरलाबाय दाहाय फंबायखौ काजिन ब्रादार दादिनि फिसाला आरोना एकदम हाइटफ्राबो थिग दं मानसिफ्राबो थिग दं ओमफ्राय मोननांगौआसो आरो दे मोनदो एबार बिब' मोनबाय बिब'नि फारि आमाया मोनसिगोन होनलाय आमाया साख्रि मोनथां माबायाव मागोआव बोर बिनानै होनांगौ बेलागुर सावनायाव
दे जारलाहाय बिदि लानोसै आरो नोङो बायनानै लाखो नोङो आवगायनानै लाइब्रेरिसो होदों नङा नोङो बेखौ अब्बा ओरैनो बेरायनायाव गानसैब्रा सिख्लाफोरनो स्मुथ जा मोजां मोनो सोर होआमोनथाय मोजां नङा इसोरो दे लानानै बेराय बिदिनोसै आरोना आनै मोनाव दंथ'यो बियो माबा माबि क्लास खालामबाय थादोंमोन बिदिनो कचिं टचिं साख्रि गैया इसिबाय मोनथ'वाखै र' इसिबां बैसोबो जाथ'वाखै बिसोरो मोनगोन आरोना फारि फारिनो बे बिनानावा बायद'आ हायलुरिया जोंना बेनि फंबाय आरोना दादिनि फिसाला भाग्य गाज्रि आरोना आब'आबो दंफैयोमोन बे आनैनि फिसाजो आब'आहाय गुवाहाटियाव हाबा जानाया थांग'बाय फुङाव रबिबाराव थांनायजों बेलासियाव आं फैनायजोंसो आरोना साख्रि मावो नालाय बेयाबो सुटि एसे लानानै बिहाव बिखुनजो लानानै आलासि जाफैदोंमोननो ओमफ्राय आंहाबो फिसालानि क्लासानो बन्द' जाया मा खालामनो लोगो मोननोसै आरोना मालाबाफोर लोगो मोनसै र' दाखालि माबायाव थांदोंमोन आब'आबो थाग थिग फैनानैहाय मा होनो नानिनि बे दैसाराय ओंखाम जाहोनायाव थांदोंमोन आरोना बेयाव लोगो मोननाय बारा गोबाव जाखायाखै ओमफ्राय नै दाबो लोगो मोनथारसिगौमोन बाट गैला सानथाम थानानै थांबाय बिनि उनावसो आं हाजिरा आरोना आंबो बिराद गोबाव जाबाय आनै मोनाव मादै मोनाव फैयो आरोना ओमफ्राय दासो ओंखायनो थाथ' होनबाय थायो आरोना ओजों बिजनिनिफ्राय आइयाबो दाबो ओंखारबोला नोंसोरो मैयानो गाबोन फुङाव फैदो होनहरखाबाय बेस्रा बेयाबो ख्लाब आरोना फिसौजो नायनो थ' दंथ'यो रसनाफोर माला लरायलांनाय जायो लरायनोसै आरोना एसे आनै मोजां रायलायबावनोसै आं सावरायबावनोसै आङो माला अनला ओंख्रि संगासिनो दङ ओमफ्राय ओंखामा दासो मोनावनो जागोन दा मोनायाव आनैनि अनला गोजांखौ सुरोमसैलै आरोना आजादिथार दामानि माने दिन होयो आरोना मैया मोनानिफ्राय दिनैसिम सनाफोर एसे आजादि थानानै थांनो र' ओमफ्राय आनै मोनावबो मादै मोनावबो एसे अयबिं दं सनाफोर र' आङो देखायनो नाजागोन आरोना गाखोलांबादों आङो गोजौआवसो माने एसे गाहायावनो आनै मोनजों रायलायखाङाखै नालाय सुखु दुखुनो फनफ्राव रायलायनाया आलादा जायो बेयाव रायलायनाया आलादा जायो ओंखायनो मोनबायनो आनैनाबो अनला ओंख्रि आरोना ओंखामल'सै रावबो गैया आनै आमाइल' बेयावबो आमाइयाबो रिटायार रेलाव मावोमोन आरोना ओमफ्रायहाय मा होनो आदा बाजै दङ बिसोर दा आलादायाव दंथ'यो आरोना गथिखे न'आव रावबो गैया ओमफ्राय नैबे फंबाया थायो आरो आगोलाव बिजनियावमोन ओमफ्राय दा बेयाव दंथ'यो आरोना जेराव सुबिदा बेयाव थाथ'बाय आरोना माने फरायनाय मानायनि थाखाय दंथ'यो आरोना एकथा जालायबाय ओमफ्राय नै दाबो संनाय खावनाय टाउननि नालाय आरो माथो होनबावनो माला टाइम थाङो माला मायो बेजों एसे रायलायबाय मस मस्ति मालाबा सुखु दुखु टाइमखौनो पात्ता मोनलाया आरोना सुनाफोर आंनि गड मादारसो आरोना दा जाय आं आनैनि खोथाखौ आगोलाव बुंखांबायमोन एकदम माने इमसनेल मोनलायलायो आरोना बेयावनो गाननाय जोमनायनिफ्राय एकदम उन्दैनिफ्राय आरोना थ' माथो होनबावनो ओमफ्राय आंनि फिसाफ्रा जा बेयावबा बियाव एकदम गिदिर बिसिनाफोर फारफार रावबो गैया बादा होग्रा गैया मा गैया दे आरो दे बिबाय बिबौमोनाबो एकदम अननाय नालाय बैयाव फिउ फाव एकदम थेवबाबो ओमफ्राय बिजनिखौ रायखांनाय गारानै फिसाजोआ नै मालाय आमाइनो ओइयाव थांबाय आमाइया बेयाव थांबाय जै मोनबाय मोनथाबथारबाय आरोना जै मोना नांगुबै नाङा आरनायखौ नाङानो मोनाखिसै आंनि मावनिखौ रानजोब्बायलाय रानस्रांजोब्बाय आरनायफ्रानो फोल्लाब मालाय दङ माखासे दङ ओमफ्राय अननानै आरोना साख्रि मोनबासो गोसोखौ गोजोनसिगोन ओइ बाराबा हा गोनां बुरजा हा गोनां नायनानै थां नामा थांनांगोन बिदिखौनो सम्पति गोनां हा बुरजा एकदम गय बागान माबा बागान फिसाजो हारसिं नामा हारसिं ए रामुचाइला होनजाग्रा जाबा सेस बेयाव थांनानै कमेन्टआव हरदो बिदानावबो दंबा उनाव लायगोन र' सोबानानै आंखौ बिदि खाराबथार मोजां नङा मोनोहाय जों आनैमोनजों गुलि थादोंबाबो बे न'आव बारा गुलि थाद्रायाखिसै आनैमोना बिदिनो रेल क्वार्टाराव दंमोन नालाय अब्लासो गुलि दङमोन आरोना बङाइयावनो रेल क्वार्टारावबो थादों गुलि दङमोन बेहाय सिमहालागै एसे बुरि हरं जाखाबायमोन नालाय एसे खम आरोना थावबो थादों ओमफ्राय थाबथाब सुथां हाबा जालांबाय नालाय आहाबो बारा गोबाव गुलि थानाय जायासै आरोना निजा न'आवसो गोगोम लुनायावसो थ' दा हाबा जाखांनानैथ' बिदि मौखायानो गैखाया गुलि मार गुलि थ' बिदि आरोना आयु मालाय ओरै फुल बागान माने सोलायदों आरोना नै बिजनियाव फख्रिया दङ थांबाय थायो बिसोरो आनै मोनाबो थांबाय थायो दादि मोनाबो थांबाय थायो बेयावनोसै बिजनियावनोसै गय गायहैनाय आलु गायहैनाय सोरबा थालिर गायहैनाय बिदि आरोना
बेयावथ' जास्ट न'ल'सो नालाय खाथि खाथि आरोना सेस फुजा जानानै खोलैजोब्बाय नै एसे जारु मारना गालांसां बिमानि बुरैखौ मालाय माथो आसा इसिबां होरो जायो आरो खोलैयो जायो आरो खोलैयो होलाय सना होलाय बिमादैफोर माबाफोर थाबासो गैला दा रावबो आगोलावसो जि जों हाबा जायैयाव आब' हाबा जायैयाव गोगोम मानसि दुमसि जोबनो थाङामोन जेरावबो एसे एसे सोलायलाङो एकला जिबन जालांजोब्बाय रायजो राजाफ्रा दा हाबा दाखोर दालाखौ लायलाय मा बेयाव लिलि लाला थ' एसे एसे लुस्रहैनोसै दसेल' थागोन ने थाबाय याव गोदोयो बाबा दलर थालै दुस्थामि पाल्टाव जाखां लोंखां दसे सावरायखां आरिखां गय जाखां दादि मादै बिनानाव आनै ज' सावरायलायबाय आरोना सावरायनायफोरखौथ' मा लानो सुखु दुखु गोबां सावरायो नालाय सनाफोर फोल्लाब फोथाब रायलायनाय जायो नालाय खामफ्लायाव दामफ्ले दुमफ्ले जिरायनानै बे सान्दुङावहाय ओमफ्राय बेफोरथ' सोलिबाय थाखागोनानो गासिखौबो ब्लगसआव लाबोजोबनो हाया थ' बेयाव थांलाय दंगासिनो दङ आजादि दंगासिनो दं होननानैसो शेयार खालामनाय जालायबाय आङो ओमफ्राय दा सोनाफोर ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आनैमोनावबो एसे वेभिं दङ मादैनावबो एसे वेभिं दङ आं देखायनो एसे सेस्था खालामगोन माने मा सोनाफोर आं नायगोन नालाय आं नायबानो आंथ' भिडिअ एसे लालांखागोन आरो आं भिडिअ लाबाथ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामनायानो जाखागोन गाज्रि मोननो नाङा आरोना ओमफ्राय दा फंबाया अबेबा एसे दाबसे जायगाथिंनो खाथि खालायावनो बेरायनोबा होननानै लेंदों एसे नोंथ' गोबावजों दिनैसो फैदों नालाय गोदान जायगा जादों होननानैहाय थ' नोंथांमोनहा मिन्थिखागोन नुबानो जायफोरा जायगानि आरोना आसपासनि थ' थाङो आरोना सोनाफोर बाखि आं बिराद ओंखारनो बाबाय आरोना एकदम न'नि कुसुर कासार रुमनि कुसुर कासारनिफ्राय एसे रेस्ट लानानै फैदों नालाय हाबसोबाथाय जेराव जिरायनानै थासोमनो मोनोबाथाय ओंखारनो बायो थेवबो बिफायाबो बेरायहैदो बैथिं बेरायहैदो होननानै एक नाम्बार आरोना बेयासो थिनहरो बेस्रा माने गोदोनानै थाजानो बायो बियो आरोना एसे स्रां माइन्दफोरखौ फ्रेस खालामहैदो होनना बुंलाबाय थायो दैखौ लेंलांदो उमुखौ लेंलांदो होनबाय थाखायो आरोना थ' फंबायाबो ग्रोबा लेंदों नालाय र' थांनाय जायोबाथाय शेयार खालामगोन सोनाफोर दे दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच